Aisyah. Ayo bade, oi, goजोंनो फैजोबबाय दे. Ses, parah nuciबाय. Gaरि सारि गैलालै बेयाव. Pago. Ses, gaरिया सारि ses. Ani gaरिया ses. GCB ses. GCB फारसिबाय नामा? GCBयानो थांबाय बायलांजोबबाय. गारियाव सेस. GCB गारि सब सेस. गारियाव थांबाय. Kobe. गैला GCBया फबजोबबाय. GCB गारि फबजोबबाय. बासिबायलै, बासिबाय. मिसिङा बासिबाय. मैया माबायानो लांबाय गारि ट्राकफोरा लांजोबबाय. Akhirnya misinga मैखुन सेस. गारियाबो सेस. नङा लोगो. खारदो बेयाव थानांला. खारदो बेयाव थानाङा. बेगफोरा डकुमेन्टसफोरा दंमोन आंनाबो. बेगखौ लाना फैनांगोन. माथोथ' आइगासो. न'आ बायजोबबाय खमलै. न'आ गावजोबबाय थांनांला खमलै. बैलो बायजोबबाय जाम्बा. हा? Ini nuan bayi deh. Tananglah. Ses. Akhirnya back ses. Ses pokoknya juga back.
गैया थाबथाना करो थाबथाना करो गाड़ी मशीन सब गया ना हमारा 3 गाड़ी था वो मिसिंग जेसीबी एक और पानी एक ट्रक है था पूरा नया मशीन है यार क्या कर दिया आप लोग का खोजियो 7 ना क्या था बेचारा वो भी गया सब गया बैग है सब गया ला नहीं सकता अभी सब मिसिंग सब डूब गया थाबथानानै र' थाबथाबाथ' जाबाय बुस्थुआ नारबोबाय थादोंना ओरै नारबोदोंना हाया गेलथायबोबाय बिल्डिंआनो गारियाव थांबाय दं बुंनोबो थांबाय एसे मिसिङावबो गैला सब फबजोब्बाय सब चिंतानो बे kuriyasin এই তো ওটাই খালিবা ডকুমেন্ট লাদে बेयाव दं साथो साथो फै आरो थाबथाग्र अनलाइन हानहरनो हागोन नामा डकुमेन्ट्स माने बे आंनाव बहिनो ओइ इथिफ्राय खारलांबा हागोन नामा हागौमोनलै हानायाथ' माबा पस्टआव गोलैनासो होगोन नामा ना रिक्स गैयालै भाई थाबथानो मानसिनि जिउ डकुमेन्टसालाय मा बानायबा मोनफिनगोन नांगौबा दा दसे थानानै थांनो हागोन एसे खमायबा डकुमेन्टसालाय मा मबाइलाव थाजोबखानायलाय जोंथिंजाय बारा फबखायाखै ओइ नै आरो जोंनानो माबायाखै बायखायाखै आंना नैबेयाव दं मोनसे बेखौ मोनबानो जासिगोन मा होनो बेलेग नांलालै आं थांसै बेयाव थानांगौ आरे